बलिउड फिल्म पाठान सावथुनखौ लानानै दासान्दि गोबां ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ। बे मानि थाखाय बेबायदि जाखो बेखौ फंनैसो दिनै सावरायनि। बे फिल्मखौ रिलिज खालामनो मोननाय नङा होननानै प्रटेस्ट खालामदों हिन्दुफोरा। बेवखायनो बे फिल्मनि बागै फंनैसो जों नायनि। बे फिल्माव मोनसे कालारनि थाखाय अरेन्ज कालारनि थाखाय बेखौ लानानै दावराव जागासिनो दङ आरो बे फिल्मा फेमास जागोन। रिलिज जायै सिगाङावनो दा गोबां फेमास जादों आरो बे फिल्मखौ रावबो हमथानो हानाय नङा, रिलिज जानो मोननाय नङा होननानै। आरो बे फिल्मखौ 25 जानुवारियाव रिलिज खालामनाय जासिगोन। बेनि बागैनो फंनैसो जों नायनो मानि थाखाय थार जाहोना मा बेखौ जों नायदिनि। गुवाहाटीनि सिङाव थानाय नारेंगियाव बाजां दलनि मानसिफोरा पाठान फिल्मनि हेंथा होनायखौ नुनो मोनदों आरो ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। बलिउडनि फेमास एक्टर शाहरुक खान बे पाठान फिल्मखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्वा शर्माखौ सोंनाय जादोंमोन आरो बिथाङा फिननायखौ होदों शाहरुक खाना सोर, आं सिनाय मोना होननानै। बे खोथाखौ लानानैनो गोबां ससियेल मिडियायाव गोसारदों आरो गोबां मानसिफोरा सावरायलायदों। बेबायदि जों गोबां नुनो मोनदों ससियेल मिडियायाव बे फिल्मनि हेंथायै बुंनायखौ, बेखौ बन्द खालामनांगौ, बयकट खालामनांगौ होननानै। बेयाव मेन रिजनानो जाबाय बेनि एक्ट्रेसा अरेन्ज कालार बेयाव ड्रेस गाननाय जादों। बे ड्रेसखौ लानानैनो धोरोमियानि मानसिफोरा, हिन्दु धोरोमनि मानसिफोरा एसे हेंथा खालामदों। मानोना बियो बिसोरनि भगबाननि मोनसे कालार होननानै बिथांमोना हेंथा खालामदों। साननानै थाङोब्ला जेबो बेयाव गोरोन्थिखौ जों नुनो मोननाय जाया। बेयाव मोनसेल' गोरोन्थि मानसिफोरा बुजिलायदों, मानोना शाहरुक खाना जाहैबाय मुस्लिमनि मानसि। बेवखायनो मानसिफोरा बेबायदि गाज्रि सानलायदों। बुजिनानै मोननाय बायदिब्ला बेसेबांखिनि हेंथाजों बे फिल्मखौ बन्द खालामनो हानाय नङा। मानो होनबा बेयाव कालारनिसो खोथा फैदों आरो बे कालारनि थाखायनो बे एसेबां फेमास एक्टरनि फिल्मखौ हमथानाया जोबोद गोब्राब। बेवखायनो बेनि बागै बेनि मेन रिजना बेनो, बे कालारनि बागैनो बेयाव मानसिफ्रा गोबां हाल्ला खालामनाय जादों। आरो बेनि बागै जों बेखौ बुजिनानै लानो हायो, बेयाव मोनसे पलिटिक्सबो हाबदेरदों होननानैबो जोंफोर बुजिनो हायो। मानो होनबा दानि पलिटिक्सफोराव धोरोमजोंबो बहुद थाङो, धोरोमजों लानानै एसे नांज्लायनाय जायो, नारथेलायनाय जायो। बेवखायनो पलिटिक्सखौ लानानैबो बेसेबांखिनि खोथाया ओंखारदोंबो जानो हागौ। आरो जों मिथिनानै लानि बेयो जास्ट सावथुनसो, सावथुनाव जोङो बायदिसिना जों दिन्थिनो हायो। नाथाय नोंथांमोनालाय बेनि बागै मा सानदों? नोंथांमोना गोरोन्थि सानदों ना गाज्रि सानदों? नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरनो हागोन। आंनि फारसेब्ला बेयाव जेबो गोरोन्थि गैया आरो बे फिल्मा जोबोद फेमास जागोन आरो बेयाव जेनिबो हेंथा जों नुनो मोनाखै। जास्ट मानसिफोरनि साननायनि थाखायसो बेयाव मिसआन्डारस्टेन्डिंनि मोनसे ससियेल मिडियायाव गोसारनाय जादों।